मानोना अनसुला फोरबु जिसुआ जों साफ्रोमखौबो बे जायगासिम सफैहोनानै बे न'खराव रंजानो थाखाय एबा बे न'खरनि सुबुंजों रंजानो थाखायहाय जों बेयाव ज' जाबाय। आरो बेजों लोगोसे अनसुला जिसु गथ' नोंखौ बाख्नायो। बे न'खरा जेब्लायबो नोंनि जोनोमनि गेजेरजों गोजोननायखौ मोननाय बायदि, नोंनि जोनोम साननि गेजेरजों बे न'खरा बासायजानायखौ मोननो हानाय बायदि, आरो बेबायदिनो बे गथ'नि जायनाखि बे न'खरनि गथ' बेबो फरायनायनि सायावहाय जेब्लायबो आवगायनो हानाय बायदि, आरो नोंनि धोरोमनि लामाजों थाबायनायाव आरो जेब्लायबो बिमा बिफानि खोथा लानानै आरो जाथि बंस' गासैनिबो आरो गिदिर गोलावफोरनि आरो मास्टारफोरनि फोरोंगिरिफोरनि बियो सासे मोजां सोलोंसा जानायजों लोगोसे बयनिबो खोथा मानिग्रा जानो हानाय बायदि, आरो बेबायदिनो बियो उनावहाय नोंनि जिसु गथ'नि गेजेरजों गावनि बे सोलोंलांनो हानाय बायदि, आरो बेबायदिनो गथाय अनसुला फोरबो जिसु बे न'खरा थांनाय बोसोरनिफ्राय लानानै देग्लायनि बे 2024सिम बा नोंनि जोनोम सानसिम बे न'खरखौ नों मोजाङै दैदेनबोबाय। बेनि थाखायबो अनसुला फोरबो जिसु नोंखौ हाजासे हामबाय होयो। आरो बेबायदिनो आसा खालामो आफा फैबाय थानाय बोसोरफ्रावबो नों बे न'खरखौ निदानफ्राव गासैबो जानो गोनां निदान सयथाननि नासयनायफोरनिफ्राय बे न'खरखौ नों बासायगोन, आरो जेब्लायबो बिसोरखौ खौसेथियाव दोननानै अरायसम बिसोरो जेब्लायबो आरो जेरावबो बिसोरो लाजिनाङै बायदि गासैबो लामा थाबायनायफ्राव आरो बिनि मावनाय जिखिनि बे फुंनिफ्राय लानानै मोनाबिलि समसिम गावनि न'खरखौ दैदेननो थाखायहाय बियो जि खामानिखौ बियो मावो बे गासैबो मावनायफोरनि सायावहाय नों अनसुला जिसु गथ'आ हेफाजाब होदो, जाहाथे बेनि गासैबो मावनायफोरनि सायाव आरो बेनि मेगननि नोजोरनि सायावहाय नों जेब्लायबो थाफानानै बासायनाय बायदि, आरो गासैबो सुबुंफ्रा जायनाखि बेजों गाखोगोन आरो जायफ्रा बेजों थांफागोन बिसोरबो अरायसम रैखाथि महरै गाव गावनि खामानियावहाय नुजाहैनो हानाय बायदि, आरो बेबायदिनो बे न'खरनि जायनाखि आमाया खामानि जोबनाय लोगो लोगो एबा मोनाबिलि जानाय लोगो लोगो बे गावनि न'आवहाय मोजाङै सफैफिननो हानाय, आरो बेबायदिनो बे न'खरनि जायनाखि आनै बेबो अरायसम गावनि न'खरखौ दैदेननायाव आरो गावनि न'खरखौ फोजौनायावहाय न'खरनि थाखाय आरो समाजनि थाखाय आरो गासैनिबो थाखायहाय बे खामानि मावलांनो हानाय बायदि, आरो बेबायदिनो नों अनसुला जिसु गथ'आ बे न'खरनि सायावहाय जोबनो गैयै गोजोननायखौ होदो, आरो बे उनावहाय गावनि दंनायफोरनिफ्राय जाग्रा मुवाफोरखौ जगायनानै होबाय। बे गासैनिबो सायाव नों अनसुला जिसु गथ'आ बे न'खरनो बोर होदो, आरो जों बेखौ जायै लोङै जोंनि बे हानि मोदोमा जों गोग्गो देहाखौ जों मोननायजों लोगोसे जों गुबुन न'खरफ्राव जों आवगायलांनो जों हानाय बायदि। अ फोरबो जों आरो जों नोंनि अननायजों मोननाय जाग्रा लोंग्रानि सायाव बोर हो। खृष्ट जों बिफा आरो फिसा गोथार ज' बाख्नाय जाथों, जेरै आग्ला दंमोन दाबो दङ बोसोर आमेन। सानफ्रामबो बाख्नाय जाथों। मारिया खृष्टानफोरनि हेफाजाब क्रसनि हांखो बिफा फिसा गोथार आमेन। जिसु सारि जानायनि, जिसु सारि जानायनि, जिसु गथ'नि बावबाय नामा नों जिसुनि सोलिनांनायखौ? बावबाय नामा गावदां गावदां ओंखारदोलै आरो। मोखां नायाथाय बिसोरो बेवाइफ्राबो माबा खासिया बायदि नुलायथारदों। आब' बर'दिन जाग्रा बिसोरो बिराद मोसाखायो। मोजां नायलांसैलाय बर'दिन जाग्राफोर। बिनि दुखु जानाया नैबे आब' गोलांनाया नैबेबो आब' बेखौ मा जाहैबाय आब' गोलांनो बिनि दुखु जानाया गोलांनानै माबा खाखोबाय मोसायो।